खानाय फिथोराव समायना माफा सिखिरि बाहोना लोगोआव साफा साफा जोहोलाव लाफाना नायहर हनै फुजा देवल जानो थांलायदों अनलायना मालाय बिखुङाव दुब सौलायदों ओइ आसि बानाया अपने ओ आसि बानाया आइसक्रीम अपने ओ तेरे बिने मा चला बालाबगासि थांलायबाय नै आगै गेम स्रि देंदेर आफा मा फिसा हाब दिनैलाय मानो इसिबां खुसिब्रा आफा लटारि नांनाय थांमा थां ना अरदावखांदों हा अरदावखांदों काट मा अरदावलाबायनो बेलाय माथो होनबालाय माबा जाखांनाय थांमा थां ना उन्दैनि सरित्रआ खाराखै आंनिखौ बाद हो नोमाया बाव थांदों नोमाया माथो न'आव गैया बेलाय बेखायनोथ' मावजि गैयैखाय एन्जरा बारल'दों बहा थांदों होनदों माबा मावजि एन्जरसो सोलो गोदाव सोर आंलाय मा मिथिगौ दहाय दाब्ला लानावसो थांनो होन्दोंमोन दा आं माबा गथ' उन्दैबाव नामा बिमाजों बाबथाबना थाबाय थानो बे गथ'आ दाबो मानसिफोरजों माबोरै रायलायनांगौ बिमा बिफाजों आरो माबोरै रायलायनांगौ दाबो सोलोङाखै दै नोंसोरनो नांलायना देखायबाय थायो माथो उन्दैनिफ्रायनो नोंसोरनि नांलायनाय बुलायनायखौ नुबोना जों देरबोलाय लांबाय गावसोरनो सिखायो मा जादों हा जेबो जायाखै इसोर मा दिन सफैखो दानि गथ'फ्रा मोजांखौ सोलोंनो गाज्रिखौसो लायो गाज्रिखौसो सोलोंहरखायो दे बयबो नाथाय आं बिदि नङा आफा आं बरिया मोजांथ' ना खाफाल गोनां नोङा आफा आं बादै फिसालाखौ गहोना माने जोनोम होनानै साबास गुसिंग्रा फिसा नोंसो जि खालामसैलै नों जोंनि सनमान लाखिनांगोन फिसा माइबा सनमान लाखिगोन बे दानिफ्रायनो जौ बिरि सिग्रेट सादा मोनसेबो गारि मानसियानोसो पेरेन्टसनि सिगाङाव एसे मोजाङै थानो नागिरबा नोंखौ गुसिंग्रा फिसा हा नों बिदिसो नङालै आफा मारथार बियो सामथाय आदाया जानला मोनला लेथानो होलाबायो गावनिखौनो दानि एफुरनाय एग्लुंनाय एल'जोबना होगलां जालां गावसोर सामथाय आदाया बिराद हिनजावनि थान्दाथारलै एदावलाबायो सिख्लाफोरखौ जाला लाग्रां जायाबो नङाबा ग्रावजोबो जालाया मानो लाया साबैसे सिख्ला फटायखो नों मिथिगौ आंखौ नोंलाय मा पात्ता मोनो आंजोंलाय नै लेवरा मालायनि आग्लाय खान्दा रेजेकफोरखौसो फटायनो हायो नोंसोर बायदि मानसिया थां नोंसोर सानैबो रुमाव थां फरायदो थां साला अभद्रफोर खर' गुदुं खालामफैनो आंखौ बेयाव दा फरायनो थिनजाबायना थां फरायथां दाय फरायाबाबो ओरैनो पास जाखायो सोरनो माया खोथानाय फरायाबा ओरैनो पास जानाय हा मानो पास जाया दे आदा राहुल मोलालाय बोरैथो एग्जाम दियालासे मेट्रिकखौ पास जालांख' बेलाय कर'नानि थाखायसो होनबाला गेराखौ एभ्रि इयार कर'ना जोंबो ह जायगा ओरैनो पास मोजां एथ' खस्थ' खालामनानै फरायथ'लालै होमबा आंबो फाग्ला ओरैनो पास जालांबालाय मा दरखारै फरायनो गाबोननिफ्राय दाउसो गावथिंहैलाबायनोसैलै हेल्थ मिनिस्टार माबार स्कुल कलेजफोरा खुलिजोबना होथारदोलै कर'नाजों अरथारजाना थैबाबो थैथोंसै बे गथ'फ्रा साला गाधा अदम गाधा जाजोबथारबाय फारसेथिं जों जोबोद धुम दाखाल असान्ति मा होनदों आफा नों जोंखौ कर'नाजों अरथारजाना थैबा थैथों माथो संला मंला दुस्थ' खालामबाय थायो जों थैनांगौ नोंसोरनि फिसा नङा नामा जों थैनांगौ मा जादों फिसा मा जादों हामा दे जाबाय दे हामा दे गाबनांला नै जाबाय सिरता आइनो खोथाना होलै राजा जोंखौ बाबाया कर'नाजों थैजानो लुबैदों होननानै आइनो खोथाथारना दै खिन्थु आइनो खोथाथारना हामा नापाय मोनगोन खोथाथारना फैसा 200 हर होनबासो खोथाया आङो नो खोथाना खिन्थु जायगायावनो बोख्ल'बाय खिन्थु नोङो फंबाय गुसिंग्रा दुस्थ' माथो टेलेन्ट मा जादों फिसाफोर आइलै आफाया जोंखौ मा होनदों है जेबो नंला दे मायो आयै आफाया जोंखौ कर'नाजों सरि नोंखौ नागिरना मोनैनि आफाया कर'नाजों थैबाबो हामगौ होनदों नोंखौ
आया माला बुंखां बिदि मानो बुङाखै ओइ आफा नोंखौ बेलेग एंगेलजों लानानै दायखौ रेजें खालामनो बावदोंसो आङो नङाब्ला 200 लानायनिखौ खोथाना होगोन होनना मिथिखायो आं बे हाराम जादाखौ आंखौ थैजानो लुबैयो होननानै आंखौ कर'नाजों थैजानो लुबैनाया गावनो थैगोन बियो गावनो थैग्रोगोन आं बुङाखैलै आं बुङाखै मानो बुङाखै बुङाखै मिथिखागौ आं नोंनि आखलफोरखौ आं थैब्ला हिनजाव गदाय लानानै थान्दाखौ मारिगासिनो नामा नोंहा मोख्रा भगबान मा खिजानाय मोद्ला फाग्ला गथ'फोर उजिना सन्देरला फैजोबखो आंनि न'आव बिफाखौ बासायनो गारै अननो गारै खर'आव जोंसिसो गारना होग्रा फारसेथिं हिनजावाबो अयथासार दाबुल अयथासार थौदो जायो बन्द'फोरलै आं इउटुबार जानोसैलै इउटुबार जाब्रा नोंखौलाय सोर बादा होदों ओरैनो होनाय बायदि मोननाङा जामारनिसै आं इउटुबार मालायफोराबा मेरला कत इउटुबार जालाजोबथारबाय मेरला जानला मेरलाबाबो अलै मारै गथ' उन्दै उन्दै खुदियाफोराबो माबा इउटुबार जानायनिसो धान्दा हाबजोब्बायलै मा रखम फरायनायाव गोसो होग्रोबानो जायो माबा सर्ट भिडिअ बानायनाय माबा बानायनायावसो बांसिन गोसो होग्रा जाबाय इउटुबार जानायनिसो धान्दा हाबजोब्बायलै मा रखमलै मालाय इउटुबनि गेजेरजों गावबा गावनि टेलेन्टखौ देखायनो नाजादों आरोलै नोंसोरलाय मा खर' नांजादों बेबो मोनसे देसुं अब्लाबो टेलेन्ट देखायनायनि सम दं जोंनि दा बर' गथ'फ्रा दाम दुम मोजां फरायग्रोना लानांगौ फरायफुनायाव माबा धान्दा लाबाथ' फरायनाय गाज्रि जायोलै मालाया जिखियानो जा आंहा इउटुबार जानोसै इउटुबार येस मा रखमनि भिडिअ बानायगोन मा रखमनि कन्टेन्ट होगोन नोंसो मिथिगौ आरो उदायखायो आं बांसिन जानाय लोंनायनि भिडिअ बानायगोन फुड ब्लग होनो फुड ब्लग ना मा होनो ब्लग भिडिअ बानायग्रा निजिनि मोखांखौनो आयनायाव नायनो लाजियो खोथा बुंनो फैनो भिउस मोननाय नङालै बियो गयदासो मालाय एक्ट्रिसफोरनियाबा मालाय अनला ओंख्रि संबाबो माबा संबाबो भिउस फैयो मेरला भिउस फैयो बेखायनो नोंबो हायोबा सामथाय एक्टर जाग्रो एक्टर मोनबासो एलबाम गाग्रो होमबा सेलिब्रिटि जाग्रो होमबासो नायजाग्रो जाम्बा मालाय एक्टर एक्ट्रिस नालाय सेलिब्रिटि नालाय नायजाखागोनथ' आरोलै बेखौनो मेगन सालायबाय नामा नोंस्रा मालाय अनला ओंख्रि संनायानो जा माबा संनायानो जा जि दुगैनाय जानाय लोंनाय खिनायखौबो नायगोन आरोलै मोनबा नंमारगो ओइ नै सामथाय नोंना माला फैदोंलै फामे फैदों फामे बोरो बहा नोंगोथ' आरो नोंनि क्रासआ फैदों सामथाय बानालाय एसे दावनिलां माथो सामथाय आदा मोनसेलाय जोंनो मा खालामगासिनो बेयावलाय है ओरैनो एसे जिरायलाबायना दं ओरैनो टाइम पास बेकार लाइफ फामे नों खिन्थु सोरनिबा फख्रि माने गोरबोआव बारदों दे माने फामे बिबार बायदि गेवलां बारफुनाय समायना नोंनि महरा फांखिथ' फाग्ला जाबाय आंखिथ' बोरनाय जाबाय आंखिथ' अरदावलाबायबाय Idiot, rascal, nonsense, crazy, bastard, stupid सिख्ला एदावनो जायगा मोनाखै बेनोब्रा सिख्ला एदावनाय जायगायालाय लाजि गैयिफोर ओइ फामे आं खिन्थु नोंखौ एखेबारे हसाके सयथिनोबो एखेबारे बेथोनिबो मोजां मोनमारथारालै हसाके अकादामा दङ नोंहा हा मोजां मोननायनि आंखौ अकादामा दं गारि गंसे गैजारिङि मानसियानोसो फामे आं बिराद लटारि लायोथ' बिराद लटारि लाबाय थाखायो आङो मालाबा बासानो नांना होगोन आंनाव नायबाय था लटारियाव नायबाय था बासा नांना होबानोथ' बासखौ फाननानै गारि गंनै लानो हागोन माथो अकाद दंबा बायना दिन्थि मा बायलायनांगौ लटारि लाबाय थागोन ना सानसेबाबोथ' मोनगोन ना गारि मोजां सानदोंमोन आं बिसोरखौ माथो दाउला गोजासो जाबायलै रखरा मिनिनायसो मोनदों नोंबा दे जेबो नंला आरो मा मोनफैदोंलाय बेयावलाय ओइ ओरैनो फैदों आरोलै माथार बे सामथाय आदाया गावजों फैबानो दाय जायो नुवाखै सामथाय मारै दानि सिख्लाफोरा गारिनिल' सक गारि थाबानो सिख्ला पटायनो हायो नोंमारलै औलै मेन्टेल भाइ साला गारि मथरखौ सोंग्रोखायोलै दानि सिख्लाफ्रा आंबो हा दख्लासे फानाबाबो लानांसिगोनलै गारि खोथाना होगोन र' आं बाबानो सिख्ला पटायनो थाखाय हा फानना गारि लानो नागिरदों होननानै दाब कुकुर साला बेखायनो फैजानो बायो आं बेखौ समफ्लेगोन गथ' देलाय समफ्लेलाय हायोबा बेखौबो खोथाना होगोन आं आंखौ समफ्लेनो नागिरदों होननानै बे गथ'खौ दाना मस्रायगारना दोनलां बेयाव फैना बेखौबो खोथाना होगोन आं र' नोंखौ न'आव हैनो मारै अख्रालै नोंसा फंबाया सामथाय ओंलै माथारबोला दानिफ्रायनो बे गथ'आ सियादि टाइपसो जारलासो
जिखियानो जा आदै आं बुंनाया खिन्थु एखेबारे जाथारनांगोन सिदा खोथा जागोन दे फिसा नों जेबो टेनसन लानाङा नैबे गाबस्रिं देवानि थानायाव आदै माने आं एखेबारे अखयज मोनथारबायलै दे आंनि फारसेथ' फाक्का जाखानाय नाथाय बिनि बिनिमय एसेथ' नांखागोन आदै बेखौ टेनसन लाना आं होखागोन मात्र बिहामजोआल' मोजां जानांगोन बिहामजोआलाय मोजाङानो जाखागोन मोजांखौनो नायना फैगोन दे आङो बरिया नैबे गाबस्रिं देवानिया जरा गैयैखौ जरा गोनां जरा गोनांखौ जरा गैयै खालामनो हाजोबोलै साला बे धुरन्धर गथ'आ हिनजाव लाबोना होफैबासो एसे दद्रसिगोन बे नर्मेलाव फैसिगोन बिदिनो खालामनांगौ बांद्राय अख्रा गथ'फोरखौ एसे नायनांगौ साला संसार जानायखौ आदै खिन्थु आंना बिहामजोआ एसे खिन्थु मोजां जानांगोन एसे बुजिनाय जानांगोन एसे बुरैदबबाबो माबा बैसो जानायबाबो जेबो नङा माने जोंहानि फिसालाया अख्रा नालाय एसे गादबना दोननो हानाय माबा खालामना दोननो हानाय जानांगोन खिन्थु आरो जोंखौबो नायनाय जानांगोन दे जागोन आं बेफोरखौ मिथिखायोब्रा दिनैसिम 100 जरानिबो बारबाय आं माबा खालामना होनाया दिनैसिम मोनसेबो कमप्लेनानो गैया मजा बरिया एसे बैसो जायाबाबो हाबा खालामना होथारनोसैलां नुदोंना आदै मिथिगौ ना न'खौनो लानो रोङा होनबाय सिनेलै न'आव थाबाबो बिमा बिफाजों धुमदाखाल बाहेराव थाबाबो माबा माबि कमप्लेन फैबाय थायो बेखायनो बेबायदि साननो गोनां जाबायलै आं मिथिगौ ना सोरांबानो बहा थाङोथाय फैबायबा मा लरग' बोराय माथो एक्सप्रेस डेट थांना जाथारबायलै टिकेट दानखाबाय नामा हाखर सिङाव थांनो बोराय फिसौ नोंबो आरो मा बुङोथाय सासे लाबावनोसो सानदों नोंबो बोरायाखै नोंबौआ नुनायावसो बोराय खिन्थु इन्जिना थिगैनो दं दाबो फिसौ लरग' बोराया हाराका टं टं फ्रेम गोजाबाबो इनार्जि दंबावलायो नामालै माथो देहाया बोरायदोंबाबो गोसोआ बोरायाखैलै फिसौ दे लरग' बोराय नोंजों हालालै मालाय आं आरो थैनो गोनांखाय जास्रालाबायनो फैदों खोमासो सानदोंमोन हामगौ बिदि बुंनो जारलालै फिसौफोरजोंबाथाय नोंसोर बिदि बुंनानै आंनि आवायखौसो गुसुं खालामसिगोनलै दे बोराय खेबसे गोसाथार जोना होनि दे हाराफोरा थल्ल' थिलिं गलायलांगोन खोमालै नोंना ना बोराय जोलायबालाय बोरै जानसि आंखौ जोना फुथारबा हिनजाव मोनगागोन नोङो फिसौ आं नोंनि मोजांनि थाखायसो फैदों दिनै नोंगो मालिक माबा लाबोदो नामा माबा मोनगोन नामा फिसौ नोंनि थाखाय जों हिनजाव गोदान सासे नायनो थांनो नागिरदों मा हिनजाव गोदान नोंगो आफा बरियालै मजा लांगा मजा डाबल इन्टारेस्ट नोंहा राजि दंथ' फिसौ आं राजिखा मोनैनिसो गाबदों नुवाखै आदै इमान एक्साइटेड हिनजाव लाबाबोथ' आंहा टेनसन लिनिखा दरखारनि बिमा बिफाया मालाय लाबोना होफैगोन मालाय फिसिगोन आंहा खालि बिन्दास आराम लानांगौ बेरायनांगौ जानांगौ लोंनांगौ थानांगौ बास थैबाय फाग्ला गथ'लै बेलाय मा जाखो हिनजाव गोदान मोनला होमबा आङो